Welcome to JK Mixer YouTube channel. नोंथांमोन बयखौबो आंनि बे JK Mixer YouTube channelaव बरायनाय थाबाय। दायो जोङो मोनसे गोदान धाबायावहाय थांनो नागिरदों। बे गोदान धाबाया माबोरै जोङो नुवाखै, दासो जोङो थांनो नायगोन। नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफालांबाय थागोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होगोन, लाइक खालामगोन आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन। আমি এতিয়া এখন নতুন ধাবালৈ গৈ আছে। আপোনালোকেও ভিডিঅ'টো চাই থাকিবা। যদি মোৰ চেনেলটো সাবস্ক্ৰাইব কৰা নাই তেন্তে সাবস্ক্ৰাইব কৰি দিয়া, লাইক কৰি দিয়া আৰু লগতে ভিডিঅ'টো শ্বেয়াৰ কৰি দিবা। बे धाबाया kabirali बाजारनि सानजाहा उत्तर बरपुखुरी होननाय गामियावहाय लामा सेराव दङ आरो बे धाबानि नामा आर'नाइ धाबा। सोरबाफोर kabirali ओनसोलनि सुबुंफोरा नायदोंब्ला नोंथांमोनाबो बे धाबायाव हाबनो हागोन। Bayनो नुहुरबाय जों धाबाखौ, आर'नाइ धाबाखौ। बै नुहुरनायानो जों दायो आर'नाइ धाबायाव सफैबाय। आमी এতিয়া ধাবালৈ আহি পালো। बेनो आर'नाइ धाबा गोदानसो। नोंथांमोना फैयाखैब्ला नोंथांमोनाबो फैनो हागोन। আপোনালোকে যদি এই ধাবাত অহা নাই আহিব পাৰিব। बिथिं बेबायदि दङ फिसा फिसा न' आरो बे न'आवहायबो जानायनि केपासिटि खालामनाय जादों गोदान। एसे फुलफोर गायोब्ला दंफांफोर गायोब्ला समायना नुगोन। दायो गोदानखाय जेबो फुलफोरखौ नुनो मोननाय जायाखै, दंफांबो गैथ'वा। नै बेवहाय साब्रैनि केपासिटि दं। By creating an imaginary picture. Usually it's something that moves. जों जानो थाखाय अर्डार होबाय। मा अर्डार होदों नोंथांमोना उनाव मिथिगोन। जों अर्डार हरदों चाउमिन जों अर्डार होदोंमोन, सफैबाय। जानानै नायनोसै माबोरैहाय। जोङो धाबानिफ्राय ओंखारबाय। दायो जोङो न'आव थांसै। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावनाय थाबाय। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना हो।